नोंखौ लोगो मोननायनि उनाव आं गाबनांदोंमोन। सानदोंमोन बोथोरजों लोगोसे गोसोआबो सोलायलांगोन। आंनो पाप्पि, आं सासे जुवारु। जाय मानसिनि आखाइ हमनानै आं मोनसे गोदान सिमां सुजुदोंमोन, बेफोर गासिबो बायफ्लेलांजोब्बाय। गासिबो आसखान्दा। नों गैयाब्ला गोसोखौ मानोबा मोजां मोना। आं मिथिखादोंमोन बेबायदिनो माबा मोनसे जागोन होननानै, बेखायनो बारे बारे बुंदोंमोन नोंखौ थांना होननानै। ओइ बुन्दु, जौ फेनानै हिनजावखौ बुनायाबो मोनसे संसारसो। नों थांदो सिमां, जानांगौ जोंनि लोगो हमलायनाया बेनो जोबथिमोन।